दिनै हराव जितु जालांनाय जाथाय बावखुंग्रि समस्तिनि सिङाव थानाय तिनतिला होननाय मोनसे जायगायाव बीपीएफ राजनीति हान्जानि मावथि वार्कार्सफोरा 50 खानसो गारि लाना फैनानै आसाम बिटिआर बर्डाराव केम्पिं खालामनानै फैनाय इउपिपिएलनि गारिखौ बुख्रुबनाय मोनसे गिदिर जाथाय। दा बे जाथायनि सायावनो खौरां लाहैदों 11 नं बावखुंग्रि बिएफनि बिजाथि मानगोनां हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारिया लोगोसेयैनो गोख्रों बिबुंथि रनजित बसुमतारि सारनि। दुखुनांथावै मैया दनेश्वर गयारी बिथाङा 8 बाजि खावसेयाव रिंगायाव आसाम बिटिआर बर्डाराव मोनसे मिटिं खुंदोंमोन। बे मिटिं खुंनायनि उनाव बिथाङा 9 बाजियाव नैबे तिनतिला ओनसोलाव गावनि जा गुन्दाफोर बेखौ माने बिथाङा मोनसे न'खराव सोनानै गालाङो आरो सोना गालांनानै हरनि 9 बाजि 30 मिनिट 10 बाजिनि गेजेराव बिसोरनिफ्राय गारि 50सो गारि फैबावो, बलेर' गारि फैनानै बिथांमोना जोंनि जा इउपिपिएल सापर्टारफोर बे सापर्टारफोरखौ आक्रमण खालामदों। जोंनि गंथाम गारि बुफायनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि मानसिफोरखौबो खुनि खालामदों, रडजों बुदों, लावथिजों बुदों, खुख्रिजों दाननो नागिरदोंमोन, हास्लाबाखसै। जियानो जायाथों दनेश्वरा जे गुन्दा फिसियो, हाग्रामाया जे सासे गुन्दा फिसियो आरो बिसोरनि केरेक्टारा जे गुन्दागिरि बन्दामि, बे बाथ्राखौ दिनै क्लियार जादों। मानोना बिटिसि हालामाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोङो सान्ति गायसननायजों लोगोसे खौसेथि मोनसे जोङो बिटिआर समाज गायसननो हादों। हिन्दु मुसलमान, बर' अना बर' पार्थक्य गैयै जोङो फारागथि गैयै मोनसे जोङो समाज गायसननो हादों। बेखौ नुनानै हाग्रामाया गिखांदों आरो दिनै मोनसे बाथ्राया रोखा जाबाय, हाग्रामाया जेननायखाय, दनेश्वरा जेननायखाय लास्ट बिथांमोना गावसोरनि रैखाथिनि थाखाय गुन्दा बाहायनानै जोंनि इउपिपिएल सापर्टारफोरखौ आक्रमण खालामदों। जोंबो हायो आक्रमण खालामनो, हाग्रामानि गुन्दाया जोंनि थाखाय जेबो नङा। खिन्थु मोनसे खोथाया जादों सान्तिखौ जोंनो गायसनदों, बिनि थाखाय जोङो हजम जादों आरो दिनै जोङो प्रसासननिसिम केस होनाय जाबाय। केस होनानै रेजिस्टार खालामनानै 24 घन्टानि गेजेराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ, बेखौ जोङो खावलायदों। आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों, आसामनि डिजिपिनिसिम जों खावलायदों। गोख्रै जुदि बे एक्सनखौ लायाबा जोंनि हालामाव बिपिएफआ जेरै बर' मुसलमान आरो कनफ्लिक्ट खालामफिननो नागिरदों, मुसलमान सेंग्राफोरखौ बाहायनानै बर' सेंग्राफोरखौ एटेक खालामदों, बियो कमनवेल्थ प्लेस जानो थांनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों हाग्रामाया जे कमनवेल्थ खालामनो नाजागासिनो दङ, बिनि थाखाय सांग्रां जानो थाखाय आं गासैबो रायजो राजाखौ खावलायदों। सान्तिनि थाखाय, खौसेथिनि थाखाय आरो जोंनि बिटिसिनि रैखाथिनि थाखाय, हिन्दु मुसलमान जय जय जानायनि थाखाय, जों खौसे जानायनि थाखाय आङो प्रसासनखौ खावलायदों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों। 2020 मायथाइनि जोंनि जा बिसायख'थिमोन, बे बिसायख'थियावबो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि गारिखौ नैबे तिनतिला हालामावनो आक्रमण खालामदोंमोन दनेश्वरनि गुन्दा बाहानिया। दनेश्वरा जे गावनो गुन्दा बेखौ मैया प्रमान होदों। मानोना मिटिं खालामनानै माखासे गुन्दाखौ गावनि गारिनिफ्राय बोख्लायनानै बेवहाय गालांदों आरो बे मोनसे प्रि प्लानखामोन। बिथांमोना देगार, थुंग्रि, लावथि, रड लानानै जे जोंनि गारिखौ 40-50टा गारि आक्रमण खालामदों, बेनि लकेल गुन्दाफोरखौ लानानै आक्रमण खालामदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो हायो, इटानि बेरेखायै जोंबो अन्थाइ बाहायनो हायो, खिन्थु जों बाहायनो नागिराखै। जों प्रसासनखौ नेगासिनो दङ।